फेसबुकाव लोगो मोनबाय इन्स्टाग्रामाव गलिबाय WhatsAppआव सानैजों मेगन खेबलायबाय। हेलो लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थालायबाय। लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिबिया प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअ, जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों फेसबुकनि SWINAI। बे भिडिअनि सायाव आं आगोलावसो मोनसे भिडिअ लाबोखांबाय बे मिउजिक भिडिअखौ थाबैनो रिलिज खालामसिगोन होननानै। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआव गाहायै फावखौ खालामदों लिंसार बसुमतारी, लोगोसे दिबिया काक्लारि। मेथाइखौ रोजाबदों बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जाखांफुनाय जेसि नार्जारी। लिरिक्स टुनखौबो होदों बिथां जेसि नार्जारीयानो। डिरेक्सन करिय'ग्राफखौ खालामदों बिग्राय बसुमतारी। मेकआपखौ खालामदों जगत बर'। डिअपि पस्ट प्रडाक्शनखौ खालामदों जयन्त बसुमतारी। प्रडिउसखौ खालामदों दिबिया काक्लारि बिथाङानो। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर जुदि नायालासिनो थादोंब्ला दिबिया प्रडाक्शन चेनेलाव थांनानै बयबो नायहैब्लानो जाबाय। बे मिउजिक भिडिअखौ बावैसो रिलिज खालामनानै होदों। नोंथांमोना जुदि सोरबाफोर नायाखैब्ला दिबिया प्रडाक्शन चेनेलाव थांनानै बयबो नायहैब्लानो जाबाय। बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जादों। नोंथांमोना मिथिखायो बिथां लिंसार बसुमतारी फाव खालामनाय मिउजिक भिडिअफोरा माबायदि जायो। बयबो नोंथांमोना नायहैदो। नोंथांमोना नायनानै दिबिया प्रडाक्शन चेनेलखौ बयबो सापर्ट खालामहैब्लानो जाबाय। बे चेनेला गोदानसो, बिनिखायनो बे चेनेलखौ बयबो थांनानै सापर्ट खालामहैदो। लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमबो भिडिअ आपडेटआबो बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबोनो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो भिडिअफोरनि आपडेटखौ मोनबाय थायो।